खुलुमखा जत तिप्रा सरगनो फाइनाय 16th मार्च एबा के 17th मार्च नि बिसिंगनो TTAADC ट्राइबल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नि चंगमारी साखलाई रिजागै मानो आबनि आगोलो 10th एप्रिल नि सिगांनो चंगमारी पाइ थांनाय हिनै खोनावै दंगो ताबो कक हंके हाइसे अ चंगमारीवो दुईटा मुख्य धारा काइनै बदलनि चबांनाय पलिटिकल पार्टीस गोबांमा दंफानो काइनै वानसक मुंनि चबांनाय काइसा वानसक मुंका हानि बसाति प्रसारक सागनि हावनो बसा कतय हायङै थांका सागनि हावनो करै बिग्राङै थांका सागनि हावनो सातक जागैनाय थंजागैनाय पलिटिकल इकोनॉमिक सोशल राइट्स मानियाङै थांका आबनो मोथाङै नारगनानै ते आबनो किफिलै तबनानै ते तिप्रासानि फ्यूचर जनरेशन न फ्यूचर जनरेशन न डेवलप ते सिक्योर खालायनानै चबा जे चबानि लीडरशिप रुबै दंगो सिनि बुबाग्रा प्रद्युत विक्रम किशोर मानिक ते बाबाई सांका तिप्रासानि जेनेरेशन ते तिप्रासानि फ्यूचर ते तिप्रासानि मानथाय सक्तेना कासोवै केबेङैनाय तिप्रासानो सकमर सकनानै चबा अ दुईटा वान सकमुं तिप्रासानो सकमरनानि वान सकमुं ते तिप्रासानो अरनिबो गोथां तनै नारनानि वान सकमुं अ दुईटा वान सकमुंनि बिसिङाव चबा एके आयंगो मुख्य नेतृत्व रही दंगो सिनि बरमग्रां मानिक सा तिप्रासानो सकमर थानि के बनते चबावै दंगो के अ दल नैनि चबांनाय र आरो बिसिङाव तिप्रासानो सकमरनानि गोबां बदल दंफानो अ दल नैनि मुख्य चबांनाय इनका आ जागाव ताबुक चिनि तिप्रासा भोटार्स रक चार भागे विभक्त एगंखा तिप्रासा यक सेनान मुसुंगै जेसपानो नंस्तों यगना नांनाय यगनानि बागै बुबाग्रानो सय सय चनो तुइदुलनाय के बुबाग्रानो जों लगे मारनाय जे कोनो सिचुएशन ते बाबाई सांका ना बुबाग्रा दफानो फियक मानदे तंग मानिये दे तंग अब नायनानि कगिया आपातत जे मानमानि जागा किसे मिसे आजौइनाय बयनि खितंगै फनो किसे मिसे साकसाइचों सराबसानि तंथक मनो तंथगै नागारना निजेनि पकेटो रां पैसा क्रिं तंमानो सल्यूशन खालाय नागारना आमहाय वानसक मुंगो निजेनि दफानो फन सकमरनानि जे चातिय गै तंनाय बरन लग तंगै फन आं साकसाइचोंनि हामख्राय तबगना आमहाय वानसक मुं एके अ दुईटा ग्रुप न नाइ तंगते दलसा जेदिगे बदल कबा बरखे कोन वानसक मुं करे अब के जेदिगे दल कबां दफानो मुथांनाय फन थं दफानो सकमरनाय फन थं जेदिगे दल कबां आयं दिगे जेदिगे दल कबां दिगे हायनो नगजागै तंखे पाइखा आमहाय वानसकनाय दलसा तंगो गार बेसिंग तै दलसा तंगो दालाली खायनाय आमहायबो चिगन साकायसे ग्रुप तंगो अब जाति देसाइमिया दफा देसाइमिया कमरनाय देसाइमिया बर थाङैनाय किसे मिसा yang yang खायनाय रां रखसाय मनो yang ब्लैकमेल खायसाय मनो आमहाय वानसक मुं ओंके किसे मिसा म खाय मनो इनको अमहाय सार्कमस्टेंस ताबो TTADC चंग मारिंनाय आबन बाय वानसक दे बखरगो जुररुदि तिनि दफानो मुथांनानि बागै जे बुबाग्रा चातियगै तंमानि तै चिनि फ्यूचर जनरेशन मुथांजानानि जे चबा ख्लाइजागै तंमानि आबनो जों फलक मानि जे साकक न नाकि साकसाइचों सराबसानि तंथक मुंनो बलायना बागैनाय बा तंथक मुं रुतुगै दे माननो हिनैनाय दफानो सकमरनानि जे चाइतक मुंगो दे लगरलाय मासानो बा yang खायनाय दालाली खायनाय हायनो दालाली इंद्रब दे सुगनो नाकि बियां दिगे बदल बांको आयं दिगे नाहाय तंगमा चावहिनि वानसक मदे चानो और नो किच्चा वानसक दि डीपली ओ जे दलबरिनि बिसिङाव बो जागा नों खबजाक वानसक दि नोर कि सय सय दफानो द हामजांनाय ओ द वानसक खबजाक नाकि जेदिगे दल बां yang दिगे तंनाय हिनाय द वान खबजाक नाकि दालाली खाय जे yang रां बिगाना ओरो किसे मिसा एकरे गना हिनि दालाली खायनाय द खबजाक नाकि दफानो सकमरै फानो दफानो सकमरै बदल तंगै फानो आं किचिचा o jaga sarapsan tongthok mung de rutugui manno hinui wansonoi de khobjak
nung boja khobjak sabo boja khobjak comments khai salai di hambai.